khazani takuk funkaham Boroy tui kok salainya thaiso khazani takuk Boroy barnani bagai bukri yongnani jora phaisyoka no khoroksu sar riyakhona অর্থাৎ ফার্টিলাইজার রিয়াখনা চাথাই রিয়াখনা তাই bithi-wathi বা bithi-borai রিয়াখনা নাও কেবো রিপাইনা রনা বেলাইখানা হামবাই তিনি আং পাইথাক রিমানো ফোনগৈ দङ তামানে বাগै হিমানা কেলার রগনি বিसिङ খরকসা आनि भिडिअ नुगै नों बिथि rinani एंकारेज मानो खाजानि ताकुक बरय अंखा बुबार गोबां बारनाय बरय अंखा बथाय गोबां बाथांनाय बनि बागै चाथायबो गोबां नांगौ ताइ ब्लाइ बिथि यं बिथि ताइ बनि बथाय बाथांमा जात बुरन रग बोरिनाना बने बागै खाजानि ताकुक आं तिनि आनि आरो सामं तांनाय बरक करि फानो यागुल करि फानो आं साइजों फानो हायनो हाय बिथि रिमानेना मा फुनो खिसौका खाजानि ताकुक तिनि आं तामरि दं हिमालय बुरन 20% बुरन रि दङ मिया रिखा आं तामरिखा हिमालय मिया हिंगे आं insecticide type fungicide dika खाजानि ताकुक हिंके जों खाजानि ताकुक आनि अबंखा नायकानि खालामनानै साथियावगै नायमानि गानावनो नों साइट्रास नंनाय गानावनो नों बरय नंनाय गानानो नों थाइसो नंनाय आनारो कमार्शियल खायनानै आनारो हाबो करै जागाव करै आं करिसा बरक हा रक करिनि बागै फियाबा आं नोंबाय कोदालनानि बागै नोंबाय कोरिंनानि बागै कक थाइसो गोबां मा साजागो फियाबा आं साना नायमागा हायसे बुरन रि दगां मिया आंरो तामरिखा insecticide नों तिनि बुरन तमाने बागै सालसा किफिलि रिखा हिमालय कोनो insecticide बा fungicide बाय साइड इफेक्ट अंगे मानो खाजानि ताकुक नांया नुयो बिथि बिक्रिया अंगे मानो हिंका नों तामा खानाय सिटतै नों आमहायका यो जरानि बागै नों गोबां बिथिनो साबुलियावै किसान नायै साबुलिरि माने हायाखले साबुलियावै रिवै बुफां बांथाय गान हाय बुफां बांथाय का साबुलियावै रिवै सालसा अक्लग ताइकायसा बिथिनो रिदि फियाबा फांगिसाइड बा इनसेक्टिसाइड गोबां मानो ब्रकरिना साबुलिरि मानो एबा गालगि मानो कनैना खाजानि ताकुक हिंके जों ताबो मिया तामरिखा और आं मिया फांगिसाइड टाइप इंसेक्टिसाइड रिखा तिनि तामरिखा मानला बुरन 20% रिखा हिंके नों निनि आरो रिनासि नांनाय जा कक्कबां तो सालायै चलो खाजानि ताकुक बुरननि नगाना गिन्दि मानथगै दङ काहाम खानो मानथगै दङ खाजानि ताकुक हिंके नों निनि बुरन न रिनानि सोरिंना नांनाय आसक दिनि जों बुरन र रिउ हिनै जों सिलाय थाया जों तामाहिना कालाय एग्रिकालचार अफिसाव थांया खाजानि ताकुक बा जेखाने फल बाथाय रिसार्च अंगै दङ हर्टिकालचारनि आरोबो थांया हिंगा जों थांना नांनाय थाङै सोंना नांनाय जों बर'याताबो बुख्रि अंथै बा बुख्रि अंगै दंखा तामो चाथाय रिनाय तामो bithi-wathi रिनाय तामो थाइमा जात बारमा जात चाथाय रिनाय माइक्रो निउट्रिएन्ट्स बबन रिनाय बति हाइरंनो साना नाङा खाजानि ताकुक सोंना नां हिंकानि बरय गोबां थाइनाय कसाक अंनाय बा कख्रां फानो कटर अंनाय कुचिं अंनाय वेट गोबां अंनाय हिंका नों रेट गोबां मानाय खाजानि ताकुक नों जरारि खाबा नों रेट गोबां माना सिनांनाय अब कुबैकाव जरारि उइ रेट गोबां माय अंका तो नैनिसो लस अंनाय ताबुन जरा निनि यागोल बेलाय खान रेट गोबां हायदोबा खाजानि ताकुक हिंके किसु बलायो मा फुनो गनाय दे खाजानि ताकुक किसु बलायो मा फुनो गो बलाय माना नागार सानजाव अबंखा चिनी वियतनाम ऑल टाइम माल्टा वियतनाम ऑल टाइम माल्टा अंखा बुकुरा किसा मेचेर दङ बने बागै कमार्शियल कायनानि बोसों ताबो वानसक लायना नांसिनावबो कमार्शियल कायद मानो माया मार्केट बम हाय बनि पैसा माननाय हायदोबा खाजानि ताकुक फियाबा थाइमाले नों नगो जानायनि बागैले बनो कायदि फांसा नों पटो दा कायनाय ग्रुप बेगे दा कायनाय नों फांसा कायजावदि खाजानि ताकुक फांसा कायखा हिंके निनि बिसा जानानि बागैले नों खरक जानानि बागैले एनाफ हायदोबा खाजानि ताकुक हिंका बरयनि कक सालायथाना माल्टा सकबायका हिंका ओ बरय फाङो नों ताबो पाइथाक साथायरिखा यूरिया नोंगरा गोबां मारिया ताबो यूरिया एखानि बुख्रि चक्रायबाय समसाय थांनाय बा ग्रुट अंना बागै ओ बसकसि हामै थांनाय हिंका यूरिया नोंनि बुफांनि कन्डिशन नाय मारिनाय हिंका ताइतमा मारिनाय ताबो पाइथाक जों आको मारिनाय तमाय कमन एसपी बा टीएसपी बुरन मारिनाय हावो बुरन हावो मारिनाय
हायखाय नों निनि बरयनो गोबां बाथाक रिनानि गोबां थाइ रिनानि नों वानसंना नांनाय इनका जारा हाव बिथि जाथाय रियाखौ बरा नत नों एसपि बुरन ताई मिउरेट पटास आबरंना मारिनाय एसपि माइक नों टीएसपि मारिनाय फी आबा बांथाया नों आवबो रिनानि बागै नों तामख्लायनाय फला निनि गाना गिनिनि एग्रिकालचार अफिसो थाङै मा सोंनाय ताई कैसे तासिङो पयला सामाने बिथि गालगै रिमेया बुरन इनसेक्टिसाइड ताई फांगिसाइड नों आबोनो बाहायख्लायै गाहामदे हामिया नायना हिमालय नों आबोनो नों किसिसा काब्रगो तुइनावै बुरन किसा रिदि ताई इनसेक्टिसाइड किसा रिदि नायदे आर समय नों जुदि आरो नों बने दै खामसि पेरि फाइंके एबा फेना कसाय फाइंके आबो गालगै माइया अबंका सिंपल परिका खाइनानि আর যদি নর্মাল দং হিংকা বিথি কनै গালগै মানো বিথি বুমং আলাদা আলাদা দংনাই কিছু ফর্মুলা বা আলাদা আলাদা দং খাজানি তাখো বনে বাগै bithi-wathi rinani বাগै খুব সাবধান হিংকা কিছু কিছু বিথি দङ जों गाहाम काने साइमानि दङ बबाय प्राय नो दालगै माया डाइमेथोएट ताई डायाजिनन हाय यं बिथि रन नों साक साक परीक्षा खालायदे हायका निनि गाना गिन्दिनि एग्रिकालचार अफिसार ना काहाम का सोंदि खाजानटाखौ काहाम का सोंका हिंका ब नन डिटेल्स ने आनि ककबाइले नों बेपाक सामुंला तातांदि आनि एक्सपीरियंस शेयर खालायजावो आनि एक्सपीरियंस अब निनि आरो नों आनि ककनो बा आनि सामुंनो नांथाय अंखा हिंका नों आना साया हिनि माने खाजानटाखौ फियाबा आंनो हाइन हाय करनाय ब्लाइ बिथि रिनानि जरा फाइका ताई बथाय बुबार कबां अंगना बागै बुबार कबां अंगना बागै बथाय कबां अंगना बागै बुरन 20% रिनानि फाइका ताई निनि या फांगो हिंगा तामो हिमालय chathai rinani paithak jora lai dongha ke boji dirina rengha hinkle tabu jora ti beri mano fia ba uria na belai bangthai ka marinai abune bagai nona sanai khajen takho kisa kaham ke video na naije script ta khlai jabadi mangkha share khlai jabadi hambai khulumka